सेल्फ हेल्प ग्रुपआवबो महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनो फैसा होयोनो। प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि पिक मिशननि मिनिथावना रादाब। न'खर सामलायनो थाखाय अमा फिसा खेथि खालामदों, अमा फिसा फिदों, बेखौनो बाखि लांना रानना हैदोंनो। पिक मिशननि मुङाव मालाय गोरिब न'खरनिफ्राय अमा फिसा बाखि लांना रायजोनो रानना होनायखौ दुखु फोरमायदों बिक्रम दैमारिया। सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनो रानहैनांगौ? मानो मोजां मेम्बार्स थायो, सेल्फ हेल्प ग्रुपनोल' 25,000 रांखौ होनांगौ होनना दुखु फोरमायदों बिक्रम दैमारिया। सेल्फ हेल्प ग्रुपआवबो महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनो फैसा होयोनो। बिब्दिब्ला महर गैयै सेल्फ हेल्प ग्रुपफोरा रां मोननाय नंला नामा साननानै? महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय, महर गैयैनो दानना होनाय। चिरां जिल्लानि 30 नं सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहासार खालामनो थाखाय एवारनेस हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि जौगालु खामानि मावनाय पिक मिशननि मिनिथावना रादाबखौ खौरां बिजोङाव फोरमायो। जों सानदों सुइजारलेण्डनिफ्राय अमा गिदिर लाना फैदों, हनै सोरनिबा बर' फिसाफोरनि अमाखौसो लांनानै बाखि रानला फैना होदों। दिनै आमथेखा एरियायाव फैनानै आं जोबोर दुखु मोनदों। गोबां खोथाखौ सावरायबाय आरो मोनथिबाय। इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिब्दि खालामनो नाङामोन। सोरबा बुरैनिफ्राय सोरबा बोराइनिफ्राय अमा फिसा बाखि लांनानै मानो बिदिनो रायजोनो रानहैनांगौ? नङा होमबा? मानो बाखि लांलाबायनांगौ? फैसा होना लां, रानना हैथां। दा हनै बेसेरा गथ' गथायखौ खुंनो थाखाय, न'खर सामलायनो थाखाय अमा फिसा खेथि खालामदों, अमा फिसा फिदों, बेखौनो बाखि लांना रानना हैदोंनो। आंखौ फन खालामहरदों, हेलौ बाबा, हनै इउपिपिएलनि मेम्बारफ्रा आंनि अमाखौ लांनानै फैसाबो होआ, फनबो हमा खालामदों होनना आंखौ फन खालामहरदोंब्रा। अबाथ' आं बुंबाय, मानो बाखि लांनानै फैसा होनाङा बिसोरलाय? आं थांनो होनना दा फैदो आं। दा नै बे बोराइ मानसिनि अमा फिनायखौ मानो बिब्दि बाखि लांना बायनांगौ? गाज्रि जायोना बिब्दि। मालाथ' दानिया बुरैफ्राबो मबाइल लाजोबो, मबाइलावनो अमा गाबबाय थादोंनो। नायबाय अमा गाबनाया, नायबाला माने गावनि अमाखौसो रानबाय थादों। नङा होमबा? दुखुनांथाव जायाखै? अमा फिसाखौ नों गाबनायखौ मिथियाबा नोंनिखौ मिथिखागोन ना? दा बिब्दि जों नायबाला बिनि अमाखौसो रानदोंनो, मायबा फुरलि ना मायबा नाम दोनदोंनो अमाखौ। आंनिया फुरलियालाय मा गाबबाय थादों, अमाखौसो नुबाय दा बिब्दि खालामनाङा। अमा राननोबा नों फैसा होनानै लाना थां। आरो फन खालामो, जोंहा इउपिपिएलनि मुङाव अमा मानि खांदों, दान हो होनलायलायोनो। माने इउपिपिएलनि मुङाव दान होनांगौ आरो माने बिसोरबो रानो नालाय रायजोनो, राननानै होयो बाखि लांना आयं मिथिबाय? नोंहाबो लांजागोन अमा दोङोबा, दा हरखा, दा फन हमखा, हरनाङा दे आयं। दा नै आरो मोनसे बुंबावदों, माने आरो सेल्फ हेल्प ग्रुपआवबो महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारनो फैसा होयोनो। आया, मारै महर गोनाङाल' मोननांगौ? नङा आरो महर गैयि सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसाखौ मोननाय नङाना। आं बुंहरदों, बाबा माथो महर गोनां आइजोफोरनोसो मालाय फैसा 25,000 होथारो होनना बुंदों। आया बिदि मारै जानांगौ? बिसोरखौ एकदम थिग मिडियायाव बुंना होगोन आं। नोंखौ बुंना होथो होननानै जों हरदो होनना बुंबाय। माने 10 जन मेम्बारब्ला माने 6 जन 7 जना महर गोजा जाथारनांगोन। बिदिनो बोरै जानांगौ आयं? नङा? महर गोनांदोंलै मा खोथा दङ? दुखिया मानसिफ्रा महर गैयिबो थानो हागौ, जेबो खामग्रें खुंग्रें गोसोम सोमखेबो थानो हागौ। आदिबासिफ्रा बिदिबा मोननायानो नङा माथो। नङा आरो बालायफ्रासो मोनजोबगोन ना। बेखौनो आं खावलायदों, बिदि अमा फिसाखौ बाखि लांनानै बिदि फैसाखौ होआलाखिनो थानानै गुबुननो रानना हैनाङा, फैसा हो। जों सानदों सुइजारलेण्डनिफ्राय अमा गिदिर लाना फैदों, हनै सोरनिबा बर' फिसाफोरनि अमाखौसो लांनानै बाखि रानला बायना होदोंनो। बिदि जानाङा आयं, नङा होमबा? आरो माबा महर गोनांनोसो सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनाय, महर गैयैनो दानना होनाय, बिदि जानाङा। नङा होमबा? बुंगोन आं, इउपिपिएल गभर्नमेन्टखौ बुंगोन, आंजों मेम्बारफ्रा गासिबो मोजांखा, बुंहरगोन आं जे फैसा बाखिखौबो हो, महर गैयैनोबो सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनोबा नङाबा जोंनि गभर्नमेन्टखौ सेफायनोसै होनसै। नङा होमबा? दा बेनिखायनो जों बेफोरबायदि समयसाखौ पुरा फोजोबनो थाखाय बिपिएफआ दिनै जोङो जानजि खाफ्राबाय। सुद्ध बसुमतारी बिथांनो भट जोङो होगोन। बिथाङा बिराद अनथावथाव नंगौना नङा?
इमान माने महराव नुबानो अनथावथाव सुद्द सारा माने अननो ओंखारलायनाय बेनिखायनो जों बिनोनो भट होगोन खुनु थाखा फैसा अमा फिसा सेल्फ हेल्प ग्रुप जोंखौ जेबो खालामनो हाया जों सुद्द बसुमतारिनो भट होगोन थेंक इउ